दिनै बे आदुंगारि बिजाबनि बागै एसे सुंद'यै फोरमायथिनो थाखाय आखाइयाव लानाय जाबाय। बेयो जाबाय गांसे खन्थाइ बिजाब। बे बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय बनमालि दैमारि। बे बिजाबखौ लिरगिरि बिथाङा गावनो फोसावदों। बिजाबनि दिहुनगिबि जानुवारि 2024 इं मायथाइ आरो बिजाबनि बेसेना 60 रां। बे आदुंगारि खन्थाइ बिजाबाव गासै दों 28 खन्थाइफोर दङ। बेनिनो दोंनैसो खन्थाइफोरनि मुंखौ रायखांना होनो थाखाय आखाइयाव लानाय जाबाय। से मोनाबिलिनि खौरां। 2 18 मे बर' बिजों सान। 3 जेथोनि सान्दुंआव बारग्लांनाय नों बारसे फामि बिबार। 4 बिदाय। 5 गलाब बिबारनिख्रुइ खासि बिबारानो साबसिन। बेबायदिनो बे खन्थाइयाव दों 28 खन्थाइफोर दङ। मिजिंथिबायदि बिथां बनमालि दैमारिनि बे आदुंगारि खन्थाइ बिजाबा फरायगिरि बिथांमोननिफ्राय अनसायनाय मोनगोन। लिरगिरि बिथाङा जाबाय बाक्सा जिल्लानि आवथायाव थानाय बेन्नाबारि गामिनि। लोगोसेनो मिजिंथिबायदि बिथां बनमालि दैमारिनिफ्राय आरोबाव बेबायदि सोरजिनाय बिजाबफोर फरायनो मोनगोन।